जासुला खोनादों आंनि आवाजखौ आंनि आवाजखौ खोनादोंना खोनायाखै हाय आब' केबिएम बड' आंनि आवाजखौ खोनादों दा दासो खोनादोंनो मा ओंख्रि जानानै फैखोलै दिनैसो आंनि लाइफआव मैया मानो फैयाखै माइखेलनो हाय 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 वेलकाम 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 र'ले मुसारिया जेखे आलु दालि मैथा एक सेकेन्ड आं एसे बिजि फांखा होदां र' गोजाङो ना मायो नोंसिनि खोथा सियाफिन गाबनो एसे प्रिया सिस्टार मा ओंख्रि जानाय ओंख्रिया जाहैबाय जोंनिया दहायनि आलु जहलसो सिस्टार आरो दावदै एवनाय आरोना बाबुनाव नांदोंना नाङाखै बे गामसा सुनानै आफाङाव गामसा दं ओमफ्राय आंहा गोलोमजानांगौ आरो गरमानो थैनाय बायदि ना दिनै जासुला आयु थैसिगोन गरमजोंनो दिनैहाय जोङो फांखाखौ मा खालामना लादों नै सिङाव सोना लाबाय मुसारि सिङाव सोना लाबाय नै फांखाखौ आरो गोजौआवबो होदों नालाय जा गाजाखा फांखाखौ सोरबा मुसारि सिङाव सोना लानाय सोर दं सिस्टार मा ओंख्रि जानाय ओंख्रियाथ' खिथाखाबाय आङो सोर सोर लाइक होआखै लाइक होदो मा ओंख्रि जाखो दहायनि आलु जहल आरो दावदै एवनायलै आगै बड' केबिएम आयु सोरनिखौबा माबा खालामफ्लांबायहाय नैबे लाइटआ मोदानदों आयु थांजोब्बाय प्रियानि मेसेजखौ डिलिट खालामफ्लांजोब्बायलां फाग्लिसो हाय सिस्टार मा ओंख्रि बे संबाय मोजां खोथा नानि मोजां खोथा नामा अखाफोर मुलुग लाभ इउ कर्नाटक स्टेट नंगौ मा जायो बे थाम्फैया लाभ इउ आर्मि अखाफोर लाभ फ्रम कलकाता कर्नाटक स्टेट इन्डिया आर्मि सिस्टार थेंक इउ अखाफोर मुलुग साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामना होदो जोंहा अननानै आरो एलबिखौ लाइक खालामाखैबा लाइक खालामदो दे ओमफ्राय लाइक दान थेंक इउ नेहा लाइक दान सना थेंक इउ लाइक होबाय आब' थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आरो गरमथारलै दिनै जि गरम आइरै थैसिगोन र' थाम्फै हाबदों नामा मा जादों उदै सादों नामा मोदाननाया मा जादों लाइक होखाबाय आब' थेंक इउ बड' केडिएम 1K जासिगोन माथो आब' जाहाङैनो जायालै आगैमोन सापर्ट माबा आइडिफोर दंबा हरलाय दे ओमफ्राय मा ओंख्रि जाखो ओंख्रिया दहायनि आलु जहल एसे दंमोन गोदि गोला आरो दावदै एवदों आरोना
अके सिस्टार साथामल' जादों साबस्क्राइब खालामनाया सानथामल' जादों साबस्क्राइब खालामनाया अ थेंक इउ दे आं नोंनियाबो चेनेल दं ना मा दं चेनेल दं ना मा दं खिथाहरदो नेहा अखाफोर मुलुगा चेनेल दं नामा नायलाय ओंखाम जानाय सना र' दे दे ओंखाम जादो दे बिखुनजो थाथ'दो दे एसे बेरायना फैनि आं दे जाफुं हाय आगै लोगो खालामदो देनो चेनेल दं नामा नायलाय अखाफोरखौ जा गोलोमदों आङो फांखाबो मोनजाया ओइ फि सोरजोंनो लाइक दानाबो सना थेंकिउ लाइक होनायनि थाखाय आं बा चेनेल गैया सिस्टार चेनेल गैयाना थेवबाबो आंखौ सापर्ट होफैनो थाखाय थेंकिउ आरोना रोजा रोजा साबायखर थाबाय नोंनिसिम अखाफोर मुलुग मा गामिनिमोन नोंनि गामिया बड' केबिएम लोगो जादो प्रिया थांबाय नामा होनदों जानोहाय 11 जन दङ थांखो ना माखो अखाफोर लोगो जादो अखाफोरा चेनेल गैयानो अखाफोर मुलुगाहाय हनै थाम्फै हाबग्रा लामाया हनै होद नाङा मा ओंख्रि आब' ओंख्रिया दहायनि आलु जहल आरो दावदै एवनायसो नै माबाखौ फांखाखौ माबायदि सिङाव सोना लादों जोङो नै फांखाखौहाय बड' केबिएम लोगो खालामबाय लोगो खालामदो होनदों खालामफिनदो होनदों जाफुं लोगो जादो खालामदो दे नो NRA होनदों एन लामायाव होनदों पियार जासुला लोगो जादोनो पियार जासुला बाहाय दं अके होनदों जासुला फंबाय ओइ सोर लाइक होआखै लाइक हो नङाबा आं अदालगुरिनिसो अदालगुरिनिनो मोजां दे मोजां मेरे एलबी को कौन लाइक नहीं किया है लाइक कीजिए आब'खौ साबसिन नुदों दिनै नोंगौ थेंक इउ साबसिन नुनायनि थाखाय गामियारि बर' आइजो फैदों जोंहा नै हाय सनाफोर होनदों गामियारि बर' आइजोआ गामियारि बर' आइजो आंनि चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामना होदो आगै आरो एलबि खौ लाइक खालामाखैबा लाइक खालामना होबानो जाबाय आरोना ओमफ्राय अफिसियेला फैबाय नै जोंना लेवग्रा फिथेंबोबाय वेलकाम MDM इउटुबार आं नोंखौ लोगोखा नों खालामाखैब्ला खालामदो दे प्लिज होनदों आरोना आपेल भी आ गया है हेलो दीदी हेलो वेलकाम आपेल जी आयु बेगें बेला लानानै फैखोबाल अफिसियेलालाय अनजालु मुसाहारि फैबाय नै जोंहा होना होनदों रिप्लाइ खालामो नोना होनदों लोगो खालामदो रिप्लाइ हरखादोंना ओइस लोगो खालामदो आब' नोंजों आंहा लोगो दंखायो ओइस मुसाहारि आगै सोरखौ होनदों ओइस मुसाहारि माबा बसुमतारी आगैजों सोरहा लोगो गैया लोगो जादो दे कहाँ हो दीदी मैं आसाम से हूँ आसाम क'क्राझार डिस्ट्रिक्ट से गामियारि नङा गोदान आंसो सना नङा सोरथो नेहासो नामा हाय बाजै सना हाय आगै मा ओंख्रि जानानै फैखोलै जेमार नोंसिना माबाया मोजां जादों दे सुटिंआ काहानिया मोजां जादों नोंगौ सापर्ट होनो फैबाय थेंकिउ सापर्ट होदो सोरमोन मेनायदिन ना मा नाम एसे खोन्थाहरदो नोंहालाय मा बडि बिल्दार एक्सारसाइस खालामबाय थाखो लाइक दान सना बा मालाय जोंहा नेहा आगैसो माथो बा मालाय आदा मिनिटल' सम दं ओंखायनो लेवरा फिथिंबाय थादों आरो नोङो ना एक्सारसाइस खालामफैदों
ओमफ्राय थेंक यू आपका खबर पूछ रहा है हामदों मिनिलायो जा खुसि जायो आरो नोङो ना आंबा मालाय होनबाथाय थोस थेंक इउ सापर्ट होनायनि थाखाय सनाफोर थेंक इउ दे नोंसोर अनाबा सोर अनोहाय आंखौ 13 जन दं साफ्राम आलु हारा गैयै बेदर बाजै थेंक इउनो गथ' गोरलैनो गेमस्रिनि सोलोंदों मा आं बर'फोरनि गासै इउटुबारखौनो साबसक्राइब खालामनो मोजां मोनो नै जोंहा अखाफोर मुलुगा बर'फोरनि गासिबो माबा इउटुबारखौहाय सापर्ट होजोबोनो बियो बयखौबो सापर्ट खालामना होबानो जाबाय जोंहा अखाफोर आगैया सोरनो सापर्ट नांगौ अखाफोर आगैनाव बिहरबानो जाबाय एम सना फैबाय नै जोंहा आगैया लाइक दान थेंकिउ आगै लाइक होनायनि थाखाय मा ओंख्रि जानानै फैखो खबर सबर मारै दङ आरोखि ना अन थेंकिउ एनार आगै अखाफोर गावदां नुदों सनाखौ थेंकिउ हनैहाय एक्सारसाइस खालामगासिनो जोंहा जुलिमा बर' लाइक थेंकिउ पियार जासुला लाइक दान थेंकिउ जुलिमा हाय एम सना आंनि बिख्लो होनदों र' नोङो लाइक दान बाजै खेबसे होबावलाय खेबसे बा मालाय आइदै जा मोजां खोनाखायोनो नंग' नैबे सोरनि मेसेज मोनथाय डिलिट जाबाय नै मोनबाय आंनि एन मुसाहारि ब्लगखौबो गामियारि सापर्ट खालामदो अखाफोर सना नोङो नोंनि आइडिजों मोनसे मेसेज हरब्रा नङाबा बोरै एक्सारसाइस खालामगासिनो जोंनिया अफिसियेला मा जाखोनो एम सना मेरा जॉन केस हो जान कैसे हो होनदों I am coming वेलकाम गामियारि बर' बा मालाय गेजेर गेजेर बिदि होनबाय थानांगौ आरो आं फाग्लि बायदि ना मा जाखो फाग्लासो जागोन नोंजोंबोनो ओंलै जासुला खिसुला आंनि आगै आफेल लाइक दान थेंकिउ हेल' एभ्रिवान इंलिस मेकार फैबाय जोंहा नै अके र' थांनि मेन आइडिजों आजाव जा मोजां खोनाखालायोलै बाजै बा मालाय होननायखौ नोंगौ नामालै र' नोङो मा बारलागासिनो बमासो हरखो ना माखो बाल बेलाय माबा बिरदों थांसै नामा बाय बाय सिस्टार 10 PM आव बांकार डिउटि दं दे थेंकिउ बाय बाय आंनि एलबियाव फैनायनि थाखाय थेंकिउ गोजोननाय थाबाय नोंनिसिम मोजाङैनो बार जादों ए मासे समायना नुदों नोंखौलाय नों मानो बुरिखौलाय मानो फिसा सानैनि बिमाखौलाय समायना नुलायगौ बा मालाय होननांगौलाय आरो आं नै फैलायबाय आरोना किया मालाय बोल रहे दीदी ये हमारे बोरो का क्या बोलते हैं मेडिसिन है बा मालाय मेडिसिन का नाम है मोजां गासिनो आब'जों गासिनो मोजां गासिनो मोसागासिनो आब'जों नोंजों ना मा जाखो मा ओंख्रि जाखो आब' सनानो बसुमतारी फैबाय जोंहा अनजालु बसुमतारी ओंख्रिया दहायनि आलु जहल आरो दाउदै एवदों आरोना दाउदै एवनाय बाजै बा मालाय बहानिनो आङो जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनिहाय
आपेल जानखि खबर होनदों आरोना ओमफ्राय एम बसुमतारी आयु गिबायहां मा जिनिस बेलाय आयु हाथाय थिनथाय हरबायहाय लाइक होनोल' फैदोंबाय दे आबै अके दे फिसौ दे लाइकल' होना थांबानो जाबाय दे ओ बोलते हे आस्ता जान रहे है खावब्लिब्लि गथ'आनो ए गथ'थ' आंखौसो गथ' होनलायबावबाय है र' गैला खालामबाय बुंनांला लाजिबायसो आंनो अके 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 जासोलागै बा मालाय सरि होननांला होनदों जोंहा जासुलागैया खोनासंनो मोजां मोनथारबाय नामा बा मालायखौ होनदों नै अके आबै होनदों दे आं थांबाय दे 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 बाय बाय आं जौ लोंदों बोरमा बेदरजों आब' सोनाबा गावल'लै जोंबो लोंगौमोन ना दानो थांसै नामा थांथ'नाङा होनदों हनै उन्दुनो बावसै दानो उन्दुयो एनबाले आसु सना होनदों ड्रागन मोखां गोमबोर थांसै आंहा होनदों जानबाले थाखिबि होनदों आय' नोंबो लोंनो नामा अनजालु होनदों लोंनांगौलै लोंनांगौ जानांगौ इन्जय खालामनांगौ भिडिअ गावा दासो फैनानै होनदों ने फैदों होननानै बुंदों फैद' आब' लोंनोबा खाथियाव मोनबा होनाय नङामोन दा खाथियाव गैया नालाय जासिफ्लादों आरो जोंनि बायदि सोरबा फांखाखौ सिङाव सोना लायो एम ब्लक गावहा दासो फैदों होनदों फैदो आब' लोंनोबा बे थांबाय आरो नै बेयो मेसेज जानोलै फन रायज्लायदोंमोन होनदों सना जौ हरबाय होननायनि हाया थेंकिउ गेम अभार डाउन वार्ड हाई यू नो इंग्लिश नो मुझे इंग्लिश नहीं आता है मा होनदों लोंदों जादों हयबोलै मा लोंदों जादों ने माबा खामानि नामा बेखायनो थांनो नागिरबाय होनदों जानो आं उन्दुनो ओंखारबाय नै आफेला उन्दुनो ओंखारबायनो मेसेजआबो डिलिट जानाय ना जेल फाग्लानो अबे जेल फैखो मेसेजआनो जेल फैदोंलै जेला बोरैथो लाइभआव फैनाय गासै सिबिजाथाव फंबाय बिनानाव आदा बाजै गुमै आब' गुमै आदै मादै आमाइ आनै अननानै भिडिअखौ नायदो लोगोसे साबसक्राइब खालामना आरो सेयार खालामना होदो नै जोंहा ओइस बसुमतारी आगैखौ बयबो लोगो जानोनो लोगो जायाखैबा जानानै होदो सनामोन लोखिमोन बे आगैयाबो नोंसोरखौ बेग हरगोन आरोना नै कल फैबावलायबायसो दे रायलाय देब्रा लोगो खालामलायदो होनदों बड'जोंबो आरोना इंलिस खबर बोरै होनदों सोरखौ सोंदों इंलिस रोङा नामा होनना सोरखौ सोंदों इंलिस रोङो नामा होनना सोरखौ सोंदों आंखौ सोङाखै बे आंखौ सोंदों बियो ओंखायनो रोङा होनबाय आं बोरैथाय मेसेजआबो इउन' इंलिस नों इंलिस मिथिगौ नामा होनदों आं मिथिया इंलिस रोङा आङो आं बर' मिडियाम फरायनाय गथ'सो आइम स्लिपिं बाय बाय गुड नाइट थिगानो आगै गगा मोनना एसे प्रब्लेम जादों नों
सोर जासुलाया मिनिलायबायले माखौ मिनिलायखोथाय बर' इंलिस लोंनो मेंनायनि एसे लोंनो मेंनायनिनो अ दे होनदों you and me I will go you आं रोङा इंलिस दारा लाबोथारा आंजोंहाय आं रोङा लोंबा मेंगायो नामा होद आंबो लोंगारनोसैलै अफिसियेल खबरा बोरै होनदों प्रदीप बर' फैबाय हाय हाय वेलकाम प्रदीप बर' नील बेवहाय लाइक नहीं किया तो लाइक कीजिए अके होनदों आरोना देलायसो लायदों लाइभ फैनायखाय देलायाखै आङो माबायावसो थांदोंमोन बै फारामाव थांदोंमोन देलायाखै बेनो फैदों जास्ट लिस्टिभल' गोजा फुनदों आरोना नै नुबाय ओंखाम जाबाय नामा बा होनदों मिथिबाय जासुला लिस्टिभल' एसे फुनदों नै जासुलानोसो देखायदों दे आं नोंसोर नायनाङा फंबायनो जोंहानि जासुलानो ओरैसो लानांसिगोन फांखायाव आइदे नै अखाफोर गावदां बायदि खावब्लिनो नोंसोमोन नामा अखाफोरालाय दहायनि अखाफोर फैनाया नोंसोमोन आं नायबाय नायनो मोना बावफिन किउट नुनांगोन ना बेखायनो देलायदों जासुला हयबो मेंगायो होनदों ब्लग इंलिस फैदो लोगो लोंनोबा बोरमा बेदरजों होनदों मोगथां नङालै होनदों मा नङालै लोगो सना मन्जुलिनो हि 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 होनो आंबो नायबाय नोंखौ नायनो मोना जासुला फंबायनिसो खिथाहरदों आंहा देलायदों होननायखाय दे देनां आंनि हाबायाव फैगोन ना फैया थाङो ट्रेनजों थांगोन बब होनलांगोन मिथिबाय दा मायदि जासुला गुलु मुलु दारि गाबस्रें स्रें दे र' मेसेजफोरा हरद' थाबनो होद नैबावसो दोनगारसैलां मबाइलखौ बादाम नेहाया बादाम फानबावबाय हनै एम ब्लग नोंबो फै जासुलि होनदों आं बोरमा बेदर जायालै मोसौ बेदरबाबो हागोन आं बुंनोनो फुंबिलि नार्जारि फैदों जोंहा गैया दिनै फार्स्ट टाइम गोनां बेवहाय हाय आब' होनदों हाय आगै वेलकाम आगै आंनि एलबियाव आब' दिल्ली आयु गैला खमि आं खालामबायसो आब' दिल्लीनि होद आरे खाथियाव नङाबा नुवा आब' दिल्लीनि कुल अखा हादो आयु जोंनियाव गरमानो थैसै नै फांखाखौनो मुसारि सिङावसो सोनानै लाबाय आङो आरो गोजौआवबो होगासिनो फांखाया हनै बोरौहाय थांखो दे दिल्लीनि अखा हादों होननाया नै दिनैसो नुबाय नोंखौनो जाफुं बर' आगैया दाखालिबो बिदिनो फेस देखायना फैखादोंना आगै आरो आगोलावथ' फेस देखायना फैबाय थाखायोमोन दासो रोंनानै हाय एम ब्लग होनदों इनार आगैया
नेहा खुदुमनाया खावलाया दागो थालायबाय नायलाय नंगौ खोमाहाय नंगौ प्रियाखौ मेथाइ रोजाबनो लिंहरगोन प्रियाखौहाय प्रिया माबा जाबायना स्टार मेकारनि थांगोन दे थांगोन नोंना रौतासिमदां माथो जासुला होनदों हेल' इनार होनदों फुंबिलि लोगो जादोनो गुड इभिनिं जगवाइटि हाय सिस्टार गुड इभिनिं जगवाइटि मेरे को सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट कीजिए लाइक दाउट एवनायसै दे आगै नोंहालाय माथो ओंख्रि जाबोखो फुंबिलि नार्जारि आरो बबेनि एसे अनना खोन्थाहरदो आगै मा ओंख्रि एम ब्लगनो नोंसिनालाय एम ब्लग होनदों आं गुवाहाटि थांगौ 10 थारिखआव बादाम लांफा लामा लामा फाननो ना फ्राय ओमफ्राय आलुसोनो नोंहालाय होनना होनदों एन मुसाहारि लोगो जादोंनो अनजालुआ मा होनदों फै जानोबा सना एम ब्लग इंलिस बायगोन नों मोसौ बेदर बायगोन आं मोसौ बेदरनो आब' दे मोसा होनदों आं मोसानो रोङालै आगै मोसानो रोङा आङो मोसानो रोंबा मोसागौमोन आरोना मेसेज डिलिट जादों नै आं सेरबाबो नुवासै जाफुं दंखायो बायदि मोनबाय आं होनदों मा फाइल लादो मुस्लिम हिनजाव बायदि फालिया ओरैनो लादों जाफुं अके होनदों चेक खालाम दे आं जाफुंदों चेक खालामगोन दे आं जाफुंदों एन आब' लोगो जादो दे जोंहा होनदों फुंजा आगैजों लोगो जानोनो नेहा सना मावजि जि एमब ब्लग आंना ओंख्रिया आलु दाउ बयलारसोनो जगवाइटि हाउ आर इउ डुइं नाउ हेभ इउ हार्ट हाउ आर डुइं नाउ मुझे इंग्लिश समझ में आता है लेकिन आंसर देना नहीं आता है इंग्लिश में जो बोलना चाहती हो तो प्लीज हिंदी में बोले ओके अनजालु नेक्स्ट टाइम मोसौ बेदर जों दै होनदों आं गलाघाटनि आब' दे आगै दे मोजां ना आगै खबर सबर बोरमासो हरबाय माथो मे थिगानो होनदों एम ब्लग नोंना मा जायगामोन होनदों कमेन्ट हर दे सनाफोर आं बेक खालामगोन अके होनदों 108सो सालायबावबाय हनै नेहाया एमबि होनदों नेहा मिनिदों जागोन एम ब्लग इंलिस आंनि जिउ सना होनदों उदालगुरिनिमोन ओमफ्राय कार्बि आलंआव थांबाय दा उदालगुरियाव दंफैयो होनदों एम ब्लगआ प्लीज रिड माई कमेंट प्लीज सिस्टर मेरी चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कीजिए प्लीज मुझे इंग्लिश नहीं आती है ज़्यादा मुझे इंग्लिश नहीं आता है ज़्यादा मतलब मुझे बे खुलिसाय आं नांगौ इउटुबाव ओइ खुलिना हरसै आंनो टेंसन जाल' होनदों अनलि मोसौ बेदरल' अनलि होनदों फेल फाख्रा सिख्रा लानायखौ बिगुलि बुरै बायदि नुदों नोंगौ फुंजा बा मालाय आंजों रावबो लोगो जालाया होनदों नै अनजालु बसुमतारी लोगो खालामदो होननानै बुंदों आरोना
फुंबिलि नार्जारि, फुंजा नार्जारि, अन्नानै हेफाजाब हरदो होनदों। फुंबिलि नार्जारि अन्नानै हेफाजाब हरदोनो पियाज जासुलानोहाय। हाय आब' सुस्मितानो, सुस्मिता फैदों माथो सुस्मिताखौ नुवाखै। मिनि फैदों नै, सुस्मिताया फैदोंथ' आरो। वाइटि ने क्या बोले? ओके, you don't know English, but I also don't know Bodo. ओके हिंदी तो समझ में आता है ना। हाय आब' सुस्मिता होनदों ओके आंखौ सासे सना बुंदों इंलिश खनसे होनदोंमोन बियो इंलिश बड' ब्लग इंलिश होनदों। ओके गुड नाइट टेक केयर योरसेल्फ सिस्टार थेंक इउ कमेन्ट खालामहर आंनि भिडिअ गासैबो बेक हरफिनजोबगोन होनदों। सादान विश्वनाथ हाय वेलकम मेरे एलबी में आपको स्वागत है। सदानंदम मेरे एलबी को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कीजिए और लाइक नहीं किया तो लाइक कीजिए। हि आगै सोना अनजालु होनदों आंबो रिप्लाइ खालामदों अनजालु मा होनदों आंनोबो रिप्लाइ खालामदों। अनजालु आगै नों मा सोंनो गोसो सों देलायबावनो। जोंहा अनजालु बसुमतारि आगैया होनदों आब' सना ब्लग इंलिश आंनि जिउआव आब' सना हो मा खालामनो हा आं बिदि फासयहरनो हाया दा फासयगोन र' ओरै खालामहर मानो ओरै फैनांगौ नोंहालाय मा जानाय आं रागा सोंबाय दे नोंखौ। ओमफ्राय बे थाम्फै हाबनो लामा दोनबाय आरो आं साब मोनो बे मानसिखौ। ओमफ्राय थाम्फैया बे लामाजों हाबनांगौ आरो नैबेजोंहाय। कमेन्ट खालाम नैबे थांबाय। बड' KBM कमेन्ट हरना दोन फुल भिडिअ सापर्ट खालामबाय नो। अन एम ब्लग मा गामि होनदों अन एन मुसारि मा ओंख्रि होनदों माय फार्स्ट इंट्रोडक्शन आप कहाँ से हो सदानादम हा मोनसे मोनसे दाबि 10 ID जों हरदो होनदों। हाय आब' सुस्मिता दायो हरगोन दे होनदों। सरिता पांडे लो ग्रेट राधे राधे कैसे हो आप मैं ठीक हूँ लाइक कर दिया है दीदी थैंक यू दीदी आप कहाँ से हो मैं आसाम से हूँ आसाम क'क्राझार डिस्ट्रिक्ट से हूँ
दे आंबो हरनो स्टार्ट खालामसै एनार होनदों। दे हरदो दे भिडिअ फुल वाच खालामदे होनदों। एनार सना खुमब्रा ना सयाबिन एवनायनो सुसमिता आब' आंनो गाबोन हरबाबो जायो होनदों। हैदराबाद से हो आप हैदराबाद से मेरे को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कीजिए प्लीज़ और लाइक एलबी को लाइक नहीं किया तो लाइक कीजिए। सोरनिबा मेसेज डिलिट जालाजोब्बायहाय नै एन मुसारि सना गोथावथारमोन माथो होननाय जादों। अके बिदिब्ला मर्निंआव हरसिगोन आं बिदिब्ला होनदों आरोना। दीदी जी मेरा भी कुछ सपोर्ट कर दो। क्या कर दिया है रे बाबा। लाइटखौनो खोमोरनानै हैबाय सासेया। सरिता पांडे के साथ भी फ्रेंड हो जाइए। कौन कौन उसके साथ फ्रेंड नहीं है तो फ्रेंड बना लीजिए। सुष्मिता दीदी हमें भी ज्वाइन कर लो बोला है सरिता ने सुष्मिता। प्रिया मा होनदों नै फैफिनलायबाय सिस्टार आंहा जेबो नङा दे नै सारिता लोगो गोदान फैदों लोगो जादों प्रियागै। सुष्मिताया मा होनदों मन्जुलि सना मा ओंख्रि जाखो सिस्टार ओंख्रिया दहाय साननि आलु जहल आरो दाउदै एवदेरदों आगै। खबर सबर मोजाङै दङ दा? आइ प्रिया सना होनदों आइ बाजै अजिथन आइ बाजै उन्दुनो ओंखाराखै नामा उन्दुनो ओंखारथ'वाखै एनारागै होनदों। मेसेज डिलिट जादोंहाय सोरनिबानो सेरबाबो जाया। महिमा बि ब्लग आगै फैदों जोंहा हाय आगैनो वेलकाम आगै महिमा मा ओंख्रि जानानै फैगोन खबर सबर मारै दं? प्रिया दैमारि एनार सना मोजां ना होनदों। एनार दै फुर फुर खोनाबाय फांखाया फांखा खाथियाव लानायालाय फांखा खाथियाव लानायखाय खोनादों खोमाहाय। लाइक होबाय आगै थेंकिउ महिमा। सोरनिबा मेसेज डिलिट जाफैबायहाय सेरबाबो जालिया नै। आरोबावब्रा गोदान फैगासिनो नलाय लगा होफिनलाय मा मेसेज मोननाय ना नांला दे। एनार मा फुर फुर बेलायनो फांखा गाबनायखौ सुसमिताया मिनिबायनो फुर फुर होननायखौ दिदि जि उन्दुदो दे। उजिथन प्लिज आंनिखौबो साबसक्राइब खालामना होदो उजिथनसो हरदोंमोन। जाबाय दे एबार। नै साय केसराहाय बे नायसाय जेरावबो दोनहोआ मबाइलखौनो मासे केसराहाय मानसिया। प्रिया गाबोन आंजों डुयेट रोजाब दे बरियाखा सङा होनदों। सान्टु हाय वेलकाम सान्टु बसुमतारी वेलकाम आगै वेलकाम। मा ओंख्रि जानानै फैखो सान्थु आगै? आयौ र' मा ओंख्रि जाखो आब'? ओंख्रिया आलु जहल दहायनि आरो माबा आरोना दाउदै एवदों। नोंलाय सरिता आपको बुला रही है
डीडीजी आपको पत्नी समझ में आ पा रही है। सारिता, आप कौन कौन के साथ फ्रेंड होना चाहते हो तो फ्रेंड हो जाइए। आगे ब्लू हो। ओके महिमा, उन्दुदो सिस्टार। बोराया उन्दुनो ओंखारथारबाय बेनो। मा आंनि रायलायनायजों उन्दुनो ओंखाराखिसैनो बेहा। माथो दाबो उन्दुवाखै? उन्दुनो ओंखारबाय नामा? उन्दुनो ओंखारथ'वाखै। बिदावा बोलो गोरारा फैलायबाय नै। ओइ बाबा सोर बुखो आं फिसाखौलाय? नै फिसाफ्रा गोबाना ला न'। बुजालाय लांबाय सिमांफ्राव। एनार सना जागोन दे, आं मोनसे आइडिजोंसो रोजाबनो हागोन, मोनसेखौ हायासै आं रोजाबफोरखौनो। निकि आगै फैबाय जोंहा। हाय निकि आगै। र' ब्लु होनो थिनदोंमोन महिमाया। माथो ब्लुबो जाया जेबो जाया, मा जाखो मबाइलफ्रालाय? ए जाबाय जाबाय। मा होनदों सुसमिता आब', आंजों बड' सं डुएट रोजाब। बरिया खास'आ होनदों। हेल' बाजै निकि होनदों। निकि हाय बिरदाव आगै मा खबर होनदों। प्रिया सना, आं दायो खिन्थाहरगोन होनदों। बिरदाव मोजां बाजै निकि होनदों। आंखौ सिनायोब्ला सोरबाफोर लोगो जानो गोसोबा जाफैनो हागोन। सान्थुजोंहाय लोगो जानो। सोर सोर लोगो जायाखै लोगो जादो। बाजै नोंसोरनिया मा डिस्ट्रिक्ट? जोंनि अदालगुरि फ्रम टंला। जोंनिया क'क्राझार डिस्ट्रिक्ट दे आगै। हाय निकि, दिनैसो नुबाय होनदों महिमाया। आप सब हमें ज्वाइन कर लो, वीडियो पर कमेंट छोड़ देना, हम आपको रिटर्न देंगे पक्का। अरे सिनथि जाजोब्बाय आंहा सोनारनो लुबैनाया हामथाहाय। आयु थाम्फै हाबफैबायहाय। सिनस्रि साजोब्बायहाय आंहा सोनारनो लुगैनाया हामथारला। आरे लोगो गोदान दंबा लोगो जादो। बिरदाव एक्टर गथ' फैदों माथो, दासो नायसनबाय दं आंहानो। निकि महिमा आब' मा खबर होनदों। एनार सना अके दे दा खिथादो होनदों। निकि आगै मा खबर नोंसोरना? एनार आयं बर'। आं बर'ना आयं बर' जाखो? मेथाइ आं बर' मेथाइखौ माखौबा रोंलायलाङा, ट्राइ खालामनायगोन। मबाइला बारा मोजां नङा आंना होनदों। निकि आंना मोजां आब' महिमा होनदों। प्रिया सना जागोन दे होनदों। सिंगार दंलै गाइसमोन बेयाव होनदों। सिंगार दंखायोना हनै होनदों सान्थु। अके आब' सुसमिता ट्राइ खालामनि होनदों। एक्टरा जादों। हाय बेवहाय रायजोफोर होनदों। गोजोन मोनाबिलि आब' होनदों। ओइ सना सना। बाबा सोर बुखो सना? सोर बुआ? आंनि बोलो मोलोखौ सोर बुआ सना? सोर बुआ बाबा? सोर बुआ सना? बुआखै। सोर बुआ सनाखौलाय सोर बुआ? गोजोन मोनाबिलि आब' उन्दुनोसै दे बाय बाय। बसुमतारी आगै गुड नाइट बाय बाजै बाय बाय। अजितन आगै निकि एन फ्रेक्सन प्लिज सापर्ट खालाम, आंबो बेक खालामगोन होनदों। एनार सापर्ट खालामनो। बिरदाव देब्रा सिंगार मेथाइ खनदोनो। सोरखौ होनदोंलै? आंथ' सिंगार नङा।
राजा बिफायानो बुलायबाय खोमानो ओइ प्रिया मा होनदों नोंखौ बे राजा बिफायानो राजाखौ बुबाय खोमा होनदों नोंखौ अके जागोन होनदों दा नाय नाय नोंखौ मेगन खेब्बाय आं लासै लासै नोंनो आर'नाइ हरनोसो गोसो जाबाय होनदों नोंनि हाया गान खनबाय आरोना ब्लु हो अके न' सेरबाबो जाया आयै बेथायानो बे दं सिंगार दं बेयाव नों खनदो गुड नाइट आब' गुड नाइट दिथुनागै प्रिया आब' जोंहानिया एनारनो ब्लु नांगौनो आयु जाखाबाय एनार प्रिया आब' होनदों ब्लु होदे आब' अके देब्रा सिंगार नों मा जाखो आदै नै मबाइल सेरगासिनो मालाय उन्दुनोबो ओंखारा दोंसे स्राय खनदोनो नामे गांमा मेदाम नामे गांबा गंडारे चैनल वेलकम गंडारे चैनल मेरे एलबी में स्वागत है आपको मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कीजिए और लाइक नहीं एलबी को लाइक नहीं किया तो लाइक कीजिए प्लीज आबा आबा आव सोर बुबाय थायो नोंखौलाय आव बारासो नांफैयाखिसै नामा दै सानावलाय सिथा आव सना गुमैया होनदों नोंगौ मैया नै प्रिया सना सिंगार दं होनदों आरो अके सोर बुखो जासुलायासो बुफैखो ना माखो नोंखौलाय दैसाखौलाय आब' सना दैसा गाबदों दैसाया सोरजोंबा बुजादों मा जाखो मामिया मानो गाबखो मामि नङा बाबासो गोसा बुमारबाय बे बाबु फिफाया मागोना गाबमारदोंनो बाबु फिफाया नै गावनो मबाइल नायनाया बेस्थ' जागासिनो नै लायाखै नोंखौ नायनोनो आखाइ आंगालाय मेख्ल' दे खनसे नाहरफिनलाय जायाखै नुवाखै नायब्रा एन मुसारि प्लिज सापर्ट खालामनो थाबोबायदां कमेन्टआ ओरैहाय बिद्दा ओंखारबाय गैया सिंगारा जमा एक्टर मोसाखादों आलादा गिटार प्रिया नायसाय प्रिया सिख्ला नङाथ' बियो हाबा जानायसो थोर फाग्ला आंलाय माला बुगोनो नोजोर नाङोनोहाय नेहा नोंनि बोराइजों आंनि बोराइजों सोलायलायनोसै नेहा नों थाफैदो जोंनाव ओरै नुवाखै मबाइलखौ मानो बुख्लायहरबाय थाखो बिलाय प्रिया आगै नोजोर नाङोनो हनै मा होनदों आं बुरैनोसो असायब राजा बिफानो आं बुरिसो राजा असायब राजा बिफा होनदों नोंखौ बुरिबाबो आंजों खारफाबा लानांगोन ना आङो मिनिहरदो अके जायो दे दोनफैनो नोंनिया थोनहरदो हाय फ्रेन्ड नमस्ते नो बिदि नमस्ते बिदि फेरजासैलाय मिनिहरदों हनै एम नार्जारि फैदों जोंहा बुहुद आदसा है बाबी जी थेंक इउ
लामारो सासेबाव आंखौबो जागोन नामानो जागोन दे साख्रि लाना फै खिन्थु साख्रि नांगौनो साख्रि निखि ब्लग होबाय दे सापर्ट होनदों आं बिजि दै आब' अके दे बिजिबालाय जा सुइटखाहाय सयथिबो गुमैयानो नेहाया बिगुमैखौ बाख्नायहरलायथारदों खर'आनो मैदेरसो जाबायदां दारि जाबगाव गावनै गन्थं थब्राब्रा बे नेहा बिबोनांखौ लानानै खारनांसिगोन र' नेहाखौनो लाना खालांदो एकदम नुफेरदो नोङो सिमोन साफरिखौ नुफेरबाय सिमोन साफरिनिसो सिमेन्ट साखरियावनो थांसां लाइक दान थेंकिउ मोननायासो मोनबाय थायो गुमैया गैया माया मोननायासो मोनबाय थादों नोंगौ मैया नामा बुजियासां आय' हिन्जावसो फिनांगौ हिनजावासो फिनांगौ आरोनो गुमैयाबो साबासो लानो जाबावगोनदां होनदों गुमैया साबासो लानो हाबावगोन नामा होनदों नै साख्रि गोनां गोनांबा दसजनबाबो लायो फै नैबे नोम्बैनि खाथियाव लाबोनाय फैदोलाय गुमै जोंहानो सिमोन साफरियाव आंखौल' जाहोनांगोन खिन्थु साख्रि नै मावनो बेना गुस्थिया नैबेयो नैबे गुस्थिया नाय नोंसोरो बोरैबा गोबाबा आंखौ गिरिगासिनो दं आरो बाहागो ओइदै नोंखौसो देखायगासिनो दंलायना आङो मिनिदों हनै आयु हेन्डसामानो मा होनखो आयु हेन्डसामानो लाजाखाया बाबु फिफाया होनदों क्या बाबी जी भैया नया गर्लफ्रेंड मांगी क्या हा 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 आपकी भैया को नया गर्लफ्रेंड चाहिए बोला है ढूंढ के दे दो मुसाहारि मा गामिनो आयु गुमैया साथाम गोनदा मोनबायगोनलै साथाम गोजोन मोनबायगोन होनदों बायदि मा होनदों आयु गुमैया थाम गोदा मोनबायगोन बायदि मोनदों होनदों बुजियासैलां बिदि फै गुमै सानजारि नोगोराव रायजो जानो होनो सिमेन्ट सापरि पियार जासुला होनदों हनै आं दाख्लैसो थांदोंनो सिमेन्ट सापरियाव दाख्लैसो थांदोंनो पियार जासुलाया मा फेसबुकआव बेस्थ' ओरैबायदि बेस्थ' नानिखौ बाबु फिफानो दोनलांसै आंनो आइदै बाबु फिफानो गारबोदो नानिखौ नों बहानि पियार जासुला होनो पियार जासुला अदालगुरिनि रुपसिं इटा लाइन गाय दिले न' किनु हब देशर अबस्था इटा लाइन किले अदालगुरिनिलै एन मुसारि होनदों आब' ब्लगखौ बोखारदो अके बाल खाले न' फेसबुकआव आंनो स्टार हरलाय फैसा खरसा खालामनानै एन्टु रिदिका दा एन्टु रिदिका दा आयु आं आंनो फैसा स्टार हर दे सोर स्टार हरनांगौ नोंनो फैसा खरसा खालामना हर दे एनार खारसै सना एनारखौसो लिंहरबाय हनै एनार अके प्रिया होनदों एम नार्जारि लोगो जाना फैबाय आं ट्रेन स्टेसन खाथि नामा होनदों सोरनिखौ होनदों एनार अन
आंना फिसाया गिदा खेरा मा होनदोंथाय दैया सोनानो जाम्बानि नों सिथार बिदि खालामलायनाङाथ' नों मेला मानसि सफैयो बिसोरनो हरनांगौ जाहैबाय हरनाङाथ' पियार एसे खाथियावनो ससेल' फैनांगौनो उन्दुदो नोङो मा मबाइल सेरबाय थायो नोंलाय हा पियार आंनासो खाथि ट्रेन स्टेसन दों बियो सोर होनदांलां बे आंनि फिसाला नै आंनि फिसाला बियो आंनि फिसाला सना गोरलै गोरलै आंनि सना दैसाला जागंथं खान्दादा बियो ओमफ्राय नैबियो जाहैबाय माबा गुन्दा लिडार जोंनि हम फिल्मनि गुन्दा लिडार बियो बिलाय मेगन देग' ग गन्थं थब्रा ब्रा गुस्थि लामब्ला 10 बारा लायो 10 थाखा बारा लायोनो आं थांनायाबो खाथिथार थाबायना थांनो हायो मा गामि होनदों एनानो खिनदों आंनि फिसालासो खोमा लाफैदो फिसाला गेदेरना बियो औ बे आंनि फिसाला गेदेर नै बियो मबाइल सेरनाया ओमफ्राय नै फांखाखौ सिङाव सोना लादों जोंहा प्रिया मुसारि सिङाव इसोर बाबुनि बखालासो नुखाबाय दे होनदों बाबुनि बखाला बाबु लाग्रा मालाय फिसालाखौ गोबागासिनो दैसा सनाया जोंनिया बिराद मा गामियाव होनदों मा गामियाव फैयानो रेडिमा फेंखाय दे मोजां ओं रेडिमेड फांखा दे मोजां नोंहासोनो माने गोजौनिया ओरैबायदि स्ल' आरोखि ना स्ल' मसन नै बियो गिदिंगासिनो ओमफ्राय बारा नाङा ओमफ्राय सिङाव सोबाय नै थाम्फैयानो गुदुंजों हाबजोबो आरोना नै थाम्फैया ओमफ्राय थाम्फैयाबो नैबेनाव अरा बेनाव अरा थाम्फैयाबो आंनावल' अरो आरोना प्रबिन मैथा आसार बिनि खाथिथार नै माथो 2 मिनिटावनो 200 सापर्ट मोनगोन होनथारदों दे फाग्लिफोर मैडम जी आपका डिस्ट्रिक्ट उदालगुरी है क्या मेरा क'क्राझार है किसको बोरैबा आन्दो सनबा बोफ्लांगोनहाय थाला गिलु बालुनो नै बेनानो आथिङा लावग' जाहरगासिनो फांखायाव जोहरबा थैथारगोन बे आसिया ज'जाथोंहाय एसे हिनजावफ्रा होमबासो खारफानाय नङा र' दे खोन्था हरगोन सोंहरनानो ओम प्रकाश हाय बाबिजि हाय वेलकाम नाङाबाबो नांहोनायावसो दङ बिनि आथिंखौ प्रिया खाथियाव लांदेरनानै आर यू मैन बी क'क्राझार से हो अरे यार मैं भी क'क्राझार से हूँ क'क्राझार हम लोग का गोसाईगांव है आप कहाँ से हो मैं क'क्राझार डिस्ट्रिक्ट से हूँ गोसाईगांव गावहा गावनि आयना मोखांखौ देखायथाराबाला देखायद दे आं थांनोसै नुबाय
बिखुङाव खाथाबना होनांसिगोन बेनोनो। लिपिका एक्ट्रेसआ जोंनि खाथिथार आरो प्रबिन मोनहा मैथा एक्टरा सासेल' थांनांगौनो। हेल' बाबी एके आके दिखाई नहीं तो गोसाईगांव कौन से जगह में हो? गोसाईगांव गेवलांपुरी है, हम लोग का टाउन ही है। जोंहानाव मालाबा बेरायनो फै सिस्टार बङाइगावआव। मालाबा थांगोन दे, थांलुबाय थानाय जाखायो। एबार थांबा लोगो हमगोन दै एन मुसाहारिदों। अके फेयार जासुला होनदों आंखौलाय जासुला आंखौ। बा मालाय किउटार सयथिबो जियानो बुङाथों पार्बती एसे दै लुजाखानाय आब' नङालै आगै। नोंसोरसो उल्था मोखां जाना होनबाय आरोना। गोसाईगांव में मेरा काम है, गाजलपुरी का आप मालूम है क्या? हा? मुलियाथ' लोङाखैना नोङो? मुलिया लोंबाय? लोङोना लोङा? थोस ओंखारनो बाबाबो गवा बेजों। ओहो आं बङाइगावआव थाया, बासुगावआवसो थाफैयो दा। दे गोसाईगांव में मेरा काम है, गाजलपुरी। सोर जाखालालां थोस फाग्लासो जागोन बिदि खिफियो मानसिया। आब' आलासि जाहैनो नोंसानाव फै। जाके निपन्ना टीवी क्या हो गया है? मानि मुलि हाय सना गजनपुरी का आप मालूम है क्या भाभी? हाँ गजनपुरी और गेवलांपुरी सामना सामनी है। मोनामहैबाय नोंसिनावबो ना? जा मोसौखा साला। नेहानाव मोनामहैबायनो आयु खाम दामबायबाबो बिफायानो। आंखौ सापर्ट खालामनो नङाब्ला नोंसोरखौबो आथिङाव हमना खुलुमगोन। नोंसोरखौ आथिङाव हमना खुलुमगोन खालामदोनो। सोरांसाखौ सापर्ट खालामनोनो मुलि मोनसे हारसिङै बानायनानै लोङा बियो। जारलासो जागोन गुमै। हाय फाग्लासो हौवाया। सिफिलाबायो। खोमसि माबा स्रां जोबनाय जोंनिया न'आ ओरै खोमसि। सनालि सापरियाव थांनाय एम मुसाहारि। माथो खाथिसो होनदों। मुलि मोनसे हाना लोंखायालै निहा। जिबा बिनिनोलै जासुलाना जिबा बिनिनो। बिदिसो होनदों।
जों किसान पुरिका किं जन स्कुल है ना बाबीजी किंग जॉन स्कूल नहीं है खिज्जी है खिज्जी किसान है आखाइ बायबाय नामा गुमै रहाय सोंगारदो नंगौ मैनाव आखाइ बायखो ना माखो आयौ साबिखौ लाफ्लांनोहाय गाबोन फुङाव सिखारनानै आखाइ बायबाय नोंना मुलि लोंनो हा ओइ मिंख आखाइ बायबाय हिनजाव नङाबानो दिनाव खाना मिथिबायना नेहा आरो बेनोलायनो हिनजावखौ रायो बे सिखौलाय मानोथो खोलैखो नोङो थाम्फै हाबजोब्बाय बियो सेस सिख्लाफोरा दा बायदियाव सिख'लायगोन नोंखौ गुमैनो आरो नोंहा खर' फेदेर हरगासिनो दं नेहाया दै मानो होबावखो दै होनायनि जेबो गैलाना दै होनाय गैलाना आंनासो दै होनाय दङ एन मुसारी आप कहाँ से हो बोला है थाथ' दे सिस्टार अके जागोन दे खै नाम्बार मोनलाय 4 नाम्बार ना सारि एक दुइ तिन चारि पाँच निकिता बर' मनिका बर' लाइक डान थेंक इउ लाइक न मुलिया आंनि मन्जुलि सना आब' बायदिखौ खुलुमनांगौसो आं नों गुमै इसोर होनना जा अनो नोंखौ भगबान खोनादों मा होनदों नेहाया मा होनदों नै आंनि मन्जुलि आब' सना आब' बायदिखौ खुलुमनांगौसो नों गुमै होनदों इसोर होनना जा अनो नोंखौ होनदों मुलि थिन्थाय होनदेवो होनदों मिथिबाय मिथिबाय हेन अनफ्लादोंसो अनफ्लायाखै माथो नोंखौ लाइक होनो फैदों थेंक इउ लाइक होनो थाखाय मनिका आगै मनिका खा होनदोंनो धेमाजि सिमेन्ट सापरिस एम नार्जारि गुड नाइट बाय बाय लाइक होनो लुबैदों जोंहा नङालै सयथिबो होनदों नङालै सयथिबो जा आथिं रुबायदोंलै हिनजाव नै आथिं रुबायदोंनो नेहा मा होनदों खोनादों आथिं रुबायदों मानि मा मिथिखाबाय दा नानांगौ होननाय जादों आरो गावनोलायबा 2 3 4 5 6 7 8 9 10 आथिं रुबायदों
मा सिदोंलाय दे आथिं नाखौ थोद मुलि लोंदों आङो गोदाव सोराव मुलि लोंनो मोननाय बायदि दाहोनाय खोब खुस मोनथारबाय बि आयु नंगौना अना होनना बुंफ्लालायबाय बेनो हमनो हाखायोनो लायबाय बेनो हमनो हाखायो खोब खुसि मोनथारबाय बि गाब'आ माखौलै आब' निहा होननायखौ आंलाय नोंखौ ना अनखायो आब' दहाय नों नुदोंना नुवाखै अख्राङाव खारनायखौ मा खारामोन आंथ' नुवाखै थुटा वाटारा कब तुमने देखा नेटाव कितना बड़ा स्टार मोनब्रै मोनबा खारदों नुगो बुच्चा खारदों मैं तो नहीं देखा रे देखाव तो मेरे को नुवाखैथ' आङो मा खारनाय मनिका थुटा वाटारा खारदोंनो मोनब्रै मोनबा बोर बिबानो जायोमोन ना सोरबा हगारनायल'सो सोर फाग्ला खेफ्लाबनो हालायखो हाखु दाखु खारनायखौलाय मबाइला रेडि थाजोबखायो होनबा मालाय सोर फाग्ला खेफ्लाबनो भाभी जी भैया क्या काम करता है ये रहा मोबाइल देखने का काम करता है गाड़ी चलाता है गाड़ी बुगादों नामा गुमैया मन्जुलि सना जौ बिखौ हो बिनो लोंना निसा नांना सिरि थादो जौ लोंबा सिरि थानो ना फेजेव रायलायबाय थानो बेलाय अस्टादसो जौ लोंबा खुगाया नैबे खुगाया बेना नैबे खुगाया खेख्लाबनांगौ खुगाखौहाय आं नुदों आरो भिडिअबो होदों आंनि चेनेलाव नाय आब' खेबदों दे ना नायगोन नैबे गुस्थियानो गोबाबा खानेहा बेना नैबे गुस्थियानो ओंखायनो जा दावलेब बियो नोगोर रायलायो नै गुस्थिखौ नायनो गोबाबा नुखायो गुस्थिया डेन्जार नुखायो गुमैखौनो नेहाना हदार देखायबाय था फसायगोन आंखौ आयु नेहा नोंखौ मा होनदों नै नों गुमैया नेहानो आंखौ दा देखायबाय दाथा दानो फसायखोमानानै थागोननो रॉकेट किया ऊपर में मैडम जी नहीं पता बोला है टूटा हुआ तारा ऊपर एक गांव से दूसरे गांव तरफ जा रहा था बोला है उन्दुदो आं नों मा बिदों सारि नाम्बार लोंखाबायना नैबेयो आयु मिनिबाय नेहाया मा ओंख्रि जायामोन आब' ओंख्रिया मामोनलाय आलु दहायनि ओमफ्राय दावदै एवनाय ओमफ्राय जोंहा मा होनदों मेरि दैमारि आगैया आंहा आनसाबस्क्राइब जाफिनबाय लोगोफोर बिदिनो जाफिनोहाय मेरि आगै मा होननो आरो दा मुलिया बोरै मोननो नोंखौ गुमै सामसनाय बोरै मोननो नोंखौ गुमै एफा गोजान सयथिबो होनदों खाफालाव दंबा मोनोनो मनिकानि चेनेलाव नाय दा नायनोसै आंबो मनिकानि चेनेलाव मनिका बर' उन्दुदोब्रा गाबोन गारि सालायनांगौहाय बायोलां नोंखौ बिदिखायनो मुलिया नैबे आंनि नैबे नानिनि ओमफ्राय नैबे नोंगु आयौ नैबे आंनिसो
नैबे नंगुमैनि मुलिया होद खाजा पेकेट जानानै दोनफैबाय उन्दैया आयै सेस इयारफनसो गैया सेंग्रा बैसो एदावगोन गोसो थोफ्लांगोन लाभ इउ बुंफ्लांगोन होननायसो जाबाय आंनो नाङा दे मन्जुलि सनाखौनो मोजाङै लाखि नङाबा AK-47 जों बिखायावनो गावथारगोनबोनो AK-47 जोंनो गावख्रुबफैगोन आं होननायसो जाबाय मुसाहारि गदाय खारसनदोनो लागावना मोसाबाय नै थायरड जादों नैदियावहाय माबा जादों थायरड जादोंदां आंनिया थाम्फै हाबजोबसैहाय जोंनिया मुसारिया आं मुसारिखौ मोजां एथेमसैहाय सयथिनियावसो एथेबनांसिगोन ओरै पियार हाथ'नाय नङा दे बिदिखौ बायोलां आङो AK-47 जों सोरनो नांगौ आंनाव दंनो नेहा माबानाव दंनो आयु बेबो नारथाबाबो थाबावाहाय मुसारियाबो फाग्लासो भैया को सिनाकी लागी से हे मैडम गाड़ी चलाता है ना इसलिए शायद देखा होगा कहाँ से हो आप बताओ मुसारि थेबदोंहाय आंहा नै आरो मुसारिखौ खेबावो नामादो बिगुरा जिगोन नोङो एबार मुसारिया खेवबावबा थाम्फै हाबो एबार खिन्थु माबाखौ फांखाखौ बाहेरायाव दिहुनसै हा बारा नांगोनसै आजि नायनाय बायदु आजिएल नायनाखि बायद' ना नायासे नाय बिदि नोंगौ हसा नों दिहुननो हामारगोन नामा होनदों लागावदों नाय चार्जार लानजायाव अफाय थांखोथाय आंनो चार्जार लानजाय नांगौमोन बैयावसो रावबो गैलाहाय दोनसां